सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोखै आवता होलायसेथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनाव फालो जानाय रं दाक्तिल' गमरै थांथों जोंनाव थोंगै दांनाय रं दफानि सोराय मोलांथों दिनै बुबा गोरानि मोखै बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय ग्रेटा ट्रिपलेन मारनाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न मारनाय दिनै माथाय न मारनाय आयके चुबा चलेनाय ऑर्डर कोई और दे रहा है लेकिन बुबाकरा के ऊपर अटैक अपना ही कितना सा कर रहा है इसीलिए लोग डिवाइड एंड रूल करना चाहता है बिना किसी और का लेकिन गोली अपना ही कितना सा करना को मारता है गांधी को किसने मारा टीवी का कोई ने मारा नहीं अपना ही हिंदुस्तान का आदमी ने गांधी को हानि नखा ओंखामुनि थोंगै दंजामानि उसुग जादंमानि हानि नखा ओंखामुनि थोंगै दंजामानि उसुग जादंमानि जोंनि बुबा गोरानि मोखै आवता होलायसेथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनाव फालो जानाय रं दाक्तिल' गमरै थांथों जोंनाव थोंगै दांनाय रं दफानि सोराय मोलांथों दिनै बुबा गोरानि मोखै बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय ग्रेटा ट्रिपलेन मारनाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न मारनाय दिनै माथाय न मारनाय आयके चुबा चलेनाय sobawo जोंबो सुबालायसिना बुबा गोरानि sobawo जोंबो सुबालायसिना दिनै बुबा गोरानि मोखै आवता होलायसेथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोखै आवता होलायसेथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनाव फालो जानाय रं दाक्तिल' गमरै थांथों जोंनाव थोंगै दांनाय रं दफानि सोराय मोलांथों दिनै बुबा गोरानि मोखै
আমরা